Amsai hamkrani samung betango tipra motha tai judapok mungkha Bishal Deborma. Korbuk amsani Notun Bazar Sutrodor Paranismi Daspara Lama Krui 1.5 kilometer. Bajdabari Nismi Pas Para 2 kilometer. Ramchandra Eco Park Nismi Lampra Bazar 5 kilometer. Lama Samnani Samung Jengzagi Tongzago Tabu. O samung tangjagi tongmani rokno tini thangi naikha korbuk tipra motha party secretary Bishal Deborma tai kubuni juda juda adong rok logio tongha jotonbari PWD SDU juda juda arong mai baksano samung kolai songrok khrai di borok lama naimani yagulo sai khanar bani kok তো যে ইয়ে বানাই যাচ্ছে এটা কোনখান থেকে কোনখান পর্যন্ত? এখানে ওই সূত্রধর পাড়া এইদিকে ওই ব্রিজের সামনে দিয়া আর এদিকে কি নাই জান হ্যাঁ 10 পাড়া দিকে আর কি রাস্তাটা ওইটা আছে। কত কিলোমিটার? 1.5 কিলোমিটার মতো নেই আর কি। আচ্ছা, এই রাস্তাতে কি ব্রিক সলিন হবে না কি তা? বিশ রাস্তা হবে এটা। আচ্ছা, আপনার নাম? বিনা চাকমা। हामबाय जों दिनै सुत्रधर पाराव सकबायजाक थांनाय 5-6 मान एगो ओ जागो कायसा लामा कतर बरक अवरोध खालायमानि परे सिनि जों आफ्रो ओ जागो भिजिट मा फायखा सिनि खुद एसडिउ सार दङ सेमसां कलय सार ब आफ्रो ब निजन उपस्थित दङ ओ जागो अनेक दरबार ओंखा आफ्रो जों आफ्रो कग्रिखा जे ओ जागो जों नरंनो रोनाय लामा हिनाय इनके ओ लामा ताबुक फाय खलायनो दङ ताबुक लामा तिनि ओ खलायमानि लगे बरन पारन बर गोबां फायबायखा और जत जातिनो दङ चाकमा त्रिपुरा वानसा मुस्लिम जत जातिनो और दङ गे 1.5 किलोमिटार लामा हमना ताबुक खलायखा गे जों यां सिनि पञ्चफा पारा आरो लामा कताल मानखा किते कायसंगे दन चंद्र पाराव जों जे मोटामुटी लामा पिस लामा कारपेटिं लामा माने अम फायका के अमनि तैनो जों बेलेन खुशी आं हामबाय बरनाय सिनि एसडिउ न पिडब्लिउडि नि ब अनेक साक्तारखा जों लिडार साक्तार मानि बाय सुदुया बरंनिबो याक दंगो बर अफिसारनिबो जाते बरंनिबो कायसा मुं आनि कक के हायसि नरक जे जागा काम माने पोस्टिं थां नरकनि जाते मुं तंनाय जात नरकबो जों काम खलायरोदि अ काम खलायथानि बिनि अम प्राय याक दङ गाहाम याक बरमानि बागैनो ताबो जों टोटेल 6टासि लामा ओंखा बेलाना आं हामबाया फानायसिनि एसडि साहेब न ते अरनि लुकुर बेबां न जाजाक बायसुका 25 बছর हिन्दी ताम 25 बছর जों सिनि आसाय मानि बयसे बोसोंनि दंखा बरन अर लामा खरै ताबो बरक 20 लामा मानखा ते अमनि बाते तो खुसिनि सादायनो करिखा असुन सायां नारने हामबाय जों ताबोखे वेस्ट मानिको देवान बिसि दन चंद्र पाराव सकबायजा अमसिनि उसुइ ताखुरमनि पारा अ पारा दीर्घदिन तोरे लामा हामिया कलायजाक अ लामा मानानि बागै 2021 पन बरकनि मुंसै केस पन फायखा बरक लामा अवरोध खालायमानि 2021 84 जनानि मुंसै केस पन नखरखा हायपना जों जत मिलिबोय आफ्रो बाहायनो अब केस न तानै रबायखा ताबुक अ फल जों ताबुक लामा काहाम बरकनि बागै जों रैमानखा आं हामबायरनाय सिनि अरनि सिनि आता जयंत न ते हामबायरनाय सिनि मामा महेंद्र उचुइन ते हामबायरनाय सिनि अरनि लिडार स्ट्रंगनबो ते हामबाय तेबरनाय सिनि अरन उसुइ ताखुग्रंन तमानि के अ लामा तंसानि बागै बरक आफ्रो केस पन क्लाय थांगा आं बेलायनो किसा जों बोखानांजानाय कक लामा तंसा गाहाम मानानै थांमानि जे केस पन क्लायो अब चिनिबो फेलुर आ टाइम चिनि सरकारबो करै आ टाइम हायनि बागै जों ताबुक जखन सरकार जों एलायन्स ओंखा जों दाखा
दामानि परे जों ताबुक धनचंद्र बरबारी हयते मोटामुटी जों अ ताबुको 6टा लामा चिनि जानुवारि ताबुक अ जानुवारि मासन अम जत कसुं बायसिनाय हानबाय आं हामबायरनाय चिनि ताखौ बुकुरंनोबो नरबो सानका मानखा अकबिया जों कायसा अम कायसाले जों सानानि नांगौ ताकुग्रक मानानि हिंखांके किसा सह्यबो नांनाय दर्जबो नांनाय अम नायदे 2021 नि सिमिं सानै फेबनि ता 25 बছর नांगौ अबनि बागै सरकारनि सामं लेरि मानो अबनि बागै नर खाटा बायदि जों सिनि करबुक साब डिभिजननि अंगै जों जत जे लामा हामिया तंनाय बनो जों नाय न जों बुमुं दाखा आं हामबायरनाय सिनि पिडब्लिउडि जतनबारिनि एसडिअ न अम बिनि आमालनो खायजाखा बिनि जों जत तिप्रासा नि बिसिंग बब कायसा तिप्रासा बनबो जों हामबाय मारनाय न कारण जों प्रेसार रेखा दाति खलायरदिने ओ प्रेसार नि तुई बब प्रेसार आयं परमहल रते रते अम सपाय मानि खबर गताबुक जों अम पाइ जों बटबारिबो थांफिनाय या आं हामबायरनाय सिनरनि भाइस चेयरमैन भाइस प्रेसिडेंट सिनि बरम गनां नगेन्द्र उचुइनोबो बिनिबो डिमान्ड दंगो अ लामानि तुई आं हायनि बागै बिसिकक सागलाक किसा जतन जों नायो अ जानुवारि मासो अ लामा क्लियर गाहाम पिस लामा नानि ओंथों बा ओंसिनाय अमले गुबै कक आं असंनो सानाय आं हामबाय बोरनाय सिनि हाबो बाग्रानो दन हामबाय जों तिनि ताबुक बर्तमान जों लोकेशन पन्चफापारा हिंजागम चिनि जतनबारि बिसि अ जागाबो जों कारपेटिं नि बागै 2023 रुमानि ताबुक चिनि फायखा ते इ द्रगबो जतन खुरजाखा अम जानुवारि नि सिमिंके स्टार्ट नङै थांसिनाय काम केले बेलेना खाकसांमा चिनि तिप्रासानि बागै कारण कोनो जागा इ सिमिं बजाक रक बनुखा किन्तु लामा जाया गे जों जखन सरकार फाइपुरंकाय जों ताबुक जत जागानो जे ब्रिक सलिं जागावंके जों कारपेटिं रेखा ताबुक मोटामुटी चिनि जतनबारि पिडब्लिउडि आन्दारके जों 6टा मानखा रिपेयरिंग बाय ताबुक कटाल बाय खलायनाय के जों दासिमबो जों विजिट खलायका ये अमते हेके जों जे सुंमानि चिनि करबुक साब डिभिजन अंगै जों खलायनो तंगो जों केबनो वानसापारा हिंदी तिप्रासापारा हिंदी आनी चिनि काम के जों केबनो खायगाजार ओ तिप्रासापाराबो वानसा हिमो वानसापाराबो चिनि तिप्रासा हिमो हाइन बागै जों मानायनाय जतन जागानो जों रियां जमातिया हिन्याकारै त्रिपुरा हिन्याकारै जों लामाले जों मानायनाय न मारनाय न जे सरकार फाइफनो अर बरक नर नुगै मानाय बरियां ब त्रिपुरा आं तंगो अर देबबर्मा yang sar tongo chini koloi jomatiya tongo kobangma jati no tongo joto no omono himnai o parao joto jati tongo ge abone bagino sao जों जाति कायसा के कायसा सामंता खायदि पार्टी हिनिबो कायसा जों अमतांगदि जों ताबो काहामाना थांके जों कक खरंति साके जे कोनो मानायबा हानिबो जों एकलगे खरंति सामानि चिनि अम मानखा अबजन साबै आं हामबायरनाय चिनि एसडिअ सानबो बिनि नेतृत्वनो अम ताबुक लामाबो मानखासों